जुदि नोंथांमोना ADRE होनोबा मोननैसो बुक्स देखायगोन आं नैबे मर्निं फ्रेन्ड्स सानब्रैसो जिरायबायमोन अफिस गैया दिनैसो एकदम बानाय मोनलायलायदों थ' नैबे दैखौ लानांगौ जायो उपाय गैया लेपटप लानांगौ बिसोरनोसै आं गोदो फरायनाया नै बेखौ फरायदोंमोन समाज बिगियान आसाम इयारबुक इरिगेसन जर्नेल एसिस्टेन्ट बेबादि कालेक्सन दंमोन आरोना मेटेरियल्सआ खिन्थु गोबावनि जाबाय एसे बायफिनांसिगोन गोदान बायफिनांसिगोन हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल दिनै फिसा ब्लग मिनि ब्लगआव नोंथांमोनखौ बरायबावबाय दा अफिस थांनो रेडि जाबाय एकदम नै लाखानांगौ जायो एकदम बेखौ लायाबाथाय बिराद गगा मोनो थ' जियानो जा भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै समानो गोरोबा बेनिफ्राय नैबे ससमा गानबा माबादि नुयो एसे गाननानै देखायनांगौ र' अ माय गड ओरैबायदि गिथावना मोनदों मोननैसो जुदि नोंथांमोना ADRE होनोबा मोननैसो बुक्स देखायगोन आं नैबे अरिहान्सनि दङ मोनसे जिके 6250 प्लास MCQ दं आरो बेयाव ओमफ्राय नैबेबो नायजायो लुसेन्सनिखौ नायजायो बेबो मोजां बेहाय APSC UPSCनि थाखाय मोजां SSC CGL नि थाखाय मोजां जायो बेवहाय बेनिफ्राय बहुद दं आरो दा जुदि ADRE फरायनोबा नैथ' BTC नि र' ADRE फरायनोबा नैबे ससियेल साइन्सआ बिराद मोजां हेल्प खालामगोन थांनाय बाराव बिराद फैदोंमोन बेनि कुइसना नोंथांमोना बायना लाबानो जाबाय नेक्स्टनि टारगेट थाखाय आरोना गाइसमोन हेलमेटखौ एसे फोरानबाय बिराद गुसु जायो नङाबा सुहाबना थानाया गारि गोदानबो लानो हायाखै उपाय गैया गारि बोरायखौ सालायगासिनो दङ गोदो साख्रि मावजेननायावहाय बायनायमोन 2018 बायदोंमोन दा फाइनालि थांनो रेडि जाबाय गोबाव जाबायमोन बानाय मोनलायलायदों एकदम ना गय बिफाङानो ओरैबायदि साइज नुदों माथो बाप बै सारि सारि गामियाव थानायानो बेस्ट खारन ओरैबायदि मोजां नुयो गामिनि भिउखौहाय इनभाइरमेन्टआ बिराद मोजां आरोना गामिना गाइसमोन वाव बिराद गोबाव जाबायमोन अफिसाव थांनाया दिनैसो थांसिगोन गाइसमोन एसे मोजां मोनलायदों गोसोखौ दिनैहाय एकदम फ्रेशनो दा ओरैबायदि मानसि सेल्फ हेल्प ग्रुपआव 10,000 होदों नालाय बै दा ओरैबायदि मानसि आरोना प्रमानि साइन लानोसै दिनैहाय डेट जालायबायना 1 तारिखआव मोनथारनांगौ स' गाइस दायो आं न'आव सफैलायबाय बिनिफ्राय मा लाबोदों नै नारें खमला लाबोबाय भुटाननि दा गोथाव जागोन ना जाया गोदै जागोन ना जाया बेनो जाबाय भुटाननि कमला दाय लोगोफोर आङो जुखाम बागानाव एसे नायनोसै एसे गोबाव जाबाय थांनाया कन्डिसना मारै जाना दङ दै होनांसिगौ दै होनायनि टाइम जाबाय बेनिफ्राय मेडिसिन होनांगौ जायो दा जियानो जा दसे नायनोसै बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला मा खालामनांगौ मिथिखायो दा साबस्क्राइब नोंथांमोननि खबरा मोजां दंजोबो ना कमेन्ट्स खालाम जायफ्रा भिडिअ नायगासिनो दङ कमेन्ट्स खालामबानो जाबाय उपाय गैया ओरैबो मावनांगौ जायो एकदम बोरमाबो जानो नागिरो साला बोरमाया बिराद सालुब्रा फाइनेल अ माय गड माजों हाबो सेसलै सेस फुरा हाबमारदोंसो सेस फुरा नै साफा जाखाजोब्बाय आलुखौबो जाबाय बैजों हाबो बिसोरो ओरैबायदि सालुयैलाय एरखोलाय गंजों न'नि बावा बोरमाया नायदे ओरैबायदि सालु गंजों एरखोनानै हाबलायदों बिसोरो गादिन गोजा अननो ओंखारलायलाङो नै दाना माजों ओंखारगोन बेटाफोर हाबमारदोंसो दा नायदो नै बोरमाया बाव हाबना दं मासे नै बेखौ मा खालामनांगौ आं दे दा न'नि बोरमा नै गाबिनथार आंनिनो इउटुबजों बायनाय गोदो फार्स्ट इउटुब पेमेन्टआव मोननायाव बायनायमोन आरोना नै साला हाबमारथारदोंसो जायखौ सानदों बेनो जामारदों आरो फुरा बोरमा हाबमारथारदों मा खालामनो दब्लायनैखौ दान होखानांबाय आं उपाय गैया साला जायखौ सानदों बेनो जादों बिदिबा दं फैसाखौ बिराद मोनगोन सानदों 3 लाख 4 लाख साननाय जाबाथ' जामारबा हामसिगौलै साला दा नै मोजां जाहांदोंमोन बेखौ जाबा बोरै जानो दे नै नोंथांमोना नायनो हादोंना नै ओरै बेथ' फुरा लेट गायबावनायसोमोन ओमफ्रायहाय जोंहा सिगां गायनाया बै इथिंसो नालाय आं देखायगासिनो दं नोंथांमोननो दा नैबेमोन आरो फार्स्ट गायनाया बिफांलाय गाज्रि नङा नै एसे मोजां जादों जथेस्थ' मोजां होनजायोना बारा गाज्रि नङा दा बेबादि जाबालाय एसे मोजां बेनिफिट्स फैगौ आरो ना गाइस मोननाय दा गासैबो बिदि गोजा बैथिंहाय आं देखायला बेखिनियानो आरो ओमफ्राय ओरैहाय एसे लेट गायनाय बिथिंनाबो जादों जानायालाय दासो एसे फिसा जादों बेनिफ्राय दैखौ आङो थाबैनो होनांसिगौ आरो
दै होबासो बियो जौगोन आरो ओमफ्राय दै होबाथाय बे हाग्राया फिसा फिसाबो रज'गोन जाहैदों दा जायखिजाया दै होनानै इउरिया होनांगौ आरो मेडिसिनफोर होनांगौ बायदिसिना एम्फौनि दा समजों लोगोसे जासिगोन दा नै बेखिनियानो